नमस्कार दोस्त नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोआवहाय बड'लेण्ड आम आदमी पार्टीनि जानानै बड'लेण्ड आम आदमी पार्टी निउस पर्टेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो फंनैसो खोथा लाबोनो थाखाय थामथिम जाबाय। दिनै गासैबो बर' हारिनि सुबुंफ्रानो निउस नायगिरि सुबुंफ्रानो आरो गोबांथार मबाइल गैयै माखासे सुबुंफ्राबो खोथाथे बाथ्रा गासैबो जोङो दिनै खोनानो मोनबाय। गवालपारा डिस्ट्रिक्टआवहाय जानाय जे बेबायदिनो हिरण्मय खाख्लारि बिथांनि बिनानाव सानै जिनाहारि खालामजानाय आरो बिथाङा खास्रि बिस्रि दिनैहाय मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफोरजोंहाय दिनै बुथारजानायखौ बेयो दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो बुंनो सानदोंदि रायजो राजाफोर दिनै बे जाहोना मानि थाखाय जानो गोनां जादों। दिनैहाय जोंनि बर' रायजोफोरनि गेजेरावहाय दिनैहाय गाव गावनि गाद्दिखौ लानानै दिनैहाय खौसेथि गैयैनि जाहोनावहाय बेबायदिनो गावस्रालायनायनि जाहोनावहाय दिनै जोंनि बर' जाथिखौहाय दिनै नासयनो थाखाय गोरलै मोनदों। जोङो बेखौ नुहुरो रायजो राजाफोर दिनैहाय गोबां MCLA MLA जोंनि गासै स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरिनिफ्राय लानानै दिपेन बर' बिथांनिफ्राय लानानै गोबां खुगा सिदों। नाथाय दिनै बै समाव जोंसार आरो जनक जे बिथांमोना इनकाउन्टार खालामजाबाय दिनैहाय बिथांमोननि न'खरा दिनैसिमबो थिगसेबो दिनैहाय थिग रोखोमैहाय मोजां रोखोमै दिनै बिथांमोनहा दिनै अनसुंथाइ मोनबोआखै। दिनै बिथांमोननि बेलायावबो दिनैहाय बेबायदिया जागोन नामा? दिनै बिथांनि जिउनि थाखाय न'खरनि थाखाय दिनै बे खाख्लारि जे हिरण्मय खाख्लारिनि न'खरनि थाखाय 20 लाख आरो जिनाहारि खालामजानाय सानै बिनानावफोरनि थाखाय जे 5 लाख बिदों। दिनै बिथांमोननि दिनै बे गरमा गरमि साननैसो थाखायल' बिथांमोनहा मावगोन नामा? आरो बिथांमोनहा बेबायदिनो राजनितिकल' थालिम होनानै थाया लाफैनो दिनैहाय नोंबो आंबो गासैबो दिनैहाय ज' जानानै दिनैहाय जोङो मात होनांगौ बारा जोङो बे रावखौ जोङो दिखांनांगौ। जोङो बयबो खौसेथि जानांगौ रायजो राजाफोर। जाय बिथांमोनाखि बे भिडिअखौ मोनबाय गासैबो नोंथांमोना शेयार खालामलाय जेन' जोंनि बर' हारिनि माखासे आत्मायाव बा गोसो गोरबोआव उन्दुनानै थानाय गासैबो जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि गासै बर'नि दैदेनगिरिफ्रा जेन' खौसेथियाव फैनानै जोंनि बर' हारिनि थाखाय साननो हानाय गाव गावनि एसे लब लालसा बे गाव गावनि गाद्दिनि थाखाय लब लालसाखौ साना लाफैनो दिनै हारिनि थाखाय दसे साननो जेन' खाबु मोनो बेखौ नोंथांमोना शेयार खालाम। दिनै आं बड'लेण्ड आम आदमी पार्टीनि जानानै दिनै नोंथांमोननिसिम बेखौनो गुरैयै खावलायहरदों। दिनै बे हारि संघर्ष दिनै जानो नाङा। दिनै आङो बबेबा कमिउनिटिनि थाखाय हारि संघर्ष जानांगौ बेबायदि बाथ्राखौ आङो लाबोजानो हास्थाया। दिनैहाय रायजो राजाफोर जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला सारिजालि खालामनानै नायनाय बायदिब्ला दिनै जे जायगायाव थानानै दिनै जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरखौ दिनै गाग्लोबदों दिनै बेबो ट्राइबेलनि लेन्ड ब्लक जायगासो। ट्राइबेलनि जायगायावनो थानानै दिनै ट्राइबेला जुदि सेफटि गैयाब्ला बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर। दिनै बर'आ खौसेथि जायोब्ला दिनै जोंनि बर'आ गासैबो ग्रिद दिनैहाय खौसेयाव फैयोब्ला गुबुन हारिया माब्लाबाबो जोंनि बर'खौ गादबनो हानाय जोङो नुनो मोना रायजो राजाफोर। दिनैहाय गोबांथार सुबुंफ्रा दिनैहाय जों राजनितिकनि लब लालसायाव गावस्रानायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। दिनैहाय नायदो जोङो राजनितिकनियावबो जोङो दिनै सिनस्रि बुफाय जानायखौ जोङो नुदों। दिनै प्रमद बर' बिथां बिटिआरनि CEM जे बिथांमोनहा दिनै बुङो जोंनि बर' हारिया दिनै सान्थि जाबाय बिटिआर सुक्तिजों आरो बिटिआर सुक्ति होखांनायनि उनावहाय गोबां सान्थि जाबाय होननानै दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बे जोंनि आसामनि CM बिथांमोनहा बुंदों। दिनै सानफा एफा सामफ्रामबो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो एफेक्सन खालामनाय न' सावग्लुंनाय बेबायदिनो बर'नि गेजेरावहाय इनकाउन्टार खालामनाय बेखौसो नुदों रायजो राजाफोर। बेनिखायनो नुदोंना नुवाखै रायजो राजाफोर? नोंथांमोनहा बेयावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम जेन' माखासे बर' दैदेनगिरि मानसिफ्रा बे भिडिअखौ नुनानै जेन' गोसो गाबखाङो। दिनै दुखुनांथाव बाथ्रा जोङो गावनि ट्राइबेलनि जायगायावनो थानानै जोङो दिनै सेफटि गैयाब्ला जोङो गुबुन जायगायाव बहा सेफटि थानो। दिनै जोंखौ
सुथुरफोरा मनग्लबनो हास्थायनाय बायदि जोंनि गासै हारिखौहाय धंस खालामनो दिनै राजनितिकआवनो होन दिनै मबेबा मोनसे जाहोनावनो होन गासैबो बिथिङावहाय दिनैहाय जोंनि बर' हारिखौ सिनस्रि बुफायनो थाखाय सानबोगासिनो दङ रायजो राजाफोर। बिनि थाखायनो दिनैहाय नैबे फंबायमोननि माखासे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना खोनासंनानै नाय बेसे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर। दिनै सासे सानैखौल' जेलाव दोननानै माबा गैया मुलाम्फा गैया जेसेबांनाखि बे माबायावहाय दसि मावदों बर'फोरखौ गाग्लोबदों बे गासैखौबो एरेस्ट जाजोबनांगौ रायजो राजाफोर। बे अनलि फर नर्थ सेंगोल आङो मोनसे कमिउनिटिनि थाखाय बेबायदि बाथ्राखौ बुङाखै। गासै जेनाखि दसि दङ बेखौ खालामजोबनांगौ। जायानाखि दसि जाबाय बेखौथ' कनसिडारेसन होनाङा। बेखौ जेलाव आसाम गभर्नमेन्टआबो दिनैहाय बेखौ दोननानै दिनैहाय दालि ओंख्रि जानानै ना बेदर जाहोनानै बिसोरखौ जेलाव दोननायनि थाखाय खाबु होनाङा। मानो होनोब्ला बे जेरै मावखांनानै फैनाय आरोबाव मावफैबावनाय बेबायदि मानसिया दिनैहाय संसाराव थांनानै थानायनि बेहा खुनु रोखोमनि माबा गैया, एखेबारे सानसोथावथाव गैया, अनजाथावथाव गैया, अनखांजाथावथाव गैया। नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आंनिबा बेखौ गाबोननो बेखौहाय दिहुननानै फासि होनांगौ होननानै आङो राइट होयो बा आंनि पके आङो बेखौ सापर्ट होयो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा खालामजानो हास्थायो कमेन्ट खालामनायनि गेजेरजों शेयार खालाम। आरो नोंथांमोनहा बेबायदिनो जोंनि बड'लेण्डखौ गोख्रों खालामनो थाखाय बेबायदिनो मोजां गोग्गो थासारियाव लाबोनो थाखाय नोंथांमोननि थाखाय आङो नैबे बे निउसनि गेजेरजोंहाय खावलायहरदेरनाय थाबाय। नोंथांमोना बड'लेण्ड आम आदमि पार्टियावहाय जयनिं जानो गोसो दङब्ला नोंथांमोना नैबे वाट्सएप नाम्बारावहाय वाट्सएप खालामनानै बिदिनो ग्रुप वाइसैहाय नोंथांमोना लिरनानै कल खालामहर। नोंथांमोना ग्रुप खालामनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा बेवहाय नोंथांमोनहा वाट्सएपआव हरनो हागोन। दिनैनि बाथ्राखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि जै। लोगोसे गामिनि माखासे बिसोरजों माने रायलायना थांनायनो बिसोर माने जायफ्रा मुस्लिम कमिउनिटिनि दुथां सुबुंफोर दङ बिसोरो जोंनि फंबाय जोंनि गामिनि मानसिफोरजों सिखाजों दानदों आरो ओमफ्राय आंनि बिदा सासेखौ खर' दानदों आरो फंबाय सासेखौ बेबायदि गद' दानदों। ओमफ्राय जाय दिनै रुंसारि जालांदों बेखौथ' एकदमबारे माने बिखुङाव दानदों, दिगारजों होदों। आरो बेफोर दानग्रा मानसिफ्रा बे जायफ्रा रेप खालामदों बिसोरल' नङा, बिसोरनि न'खरनिफ्राय बिसोरनि बिदा फंबाय बिनानाव गासैबो लोगो जानानै ओमफ्राय गामिनिबो गोबां सुबुंफ्रा ओंखारदों। ओमफ्राय बिदि आंनि फंबायखौ दिनै दाननानै बुथारगारबाय बिसोरो। थ' जों दुखु मोनदों, बुहुद दुखु मोनदों, गोसोआ दिनै गाबखाङो। मानो होनबा जों दिनै गावनि फंबायखौ खोमानांबाय, लोगोसे जोंनि जे बे बिनानावफोरखौबो दिनै नस्थ' खालामबाय बिसोरो। आरो घटनाया बेल' नङा, जेथिया 2020 डिसेम्बराव राजमेला जानानै दङमोन बै समावबो जाय मानसिया दिनै दानदों रेप खालामदों बिसोरनो माने जोंनि सासे बिनानावखौ थगायनानै बोस्लायनानै लांदोंमोन, किडनेप खालामदोंमोन। बेखौबो जोङो जेने थेने पुलिस प्रशासन लोगोसे जोंनि जे बे डिस्ट्रिक्ट बर' आबसु जोंनि स्टुडेन्ट इउनियन दङ बिसोरनि हेफाजाब लानानै जोङो बेखौ जेने थेने उद्धार खालामनो हादों। बेनिफ्राय उद्धार खालामनायनि उनाव बेखौ बे सेंग्राखौ जेलाव लांदोंमोन। ओमफ्राय दिनै बेलाव बियो मास मोनथाम जेलाव थानानै मास मोनसेयानो जायाखै बे गनानै फैनाया। बेनो आरो बेबायदि बियो दुष्कर्मखौ मावबाय। माने बियो माबो जायो, बिसोरो जोंखौ मोनसे टारगेट खालामनानैसो माने नासयगासिनो दङ। थ' जोंथ' माब्लाबाबो बिसोरखौ माने बिसोरनि बिनानाव बिसोरनि बिमा जों माब्लाबाबो गाज्रि नोजोरजों नायाखै। बिसोर मानो बिदि नायबाय थानो? थ' जों दुखु मोनदों। आरो जोंनि जे बे पुलिस प्रशासन दङ बिसोर जाहाथे बिसोरखौ स्ट्रिक्ट एक्सन लायो। दिनै जेलाव लांदोंल' मात्र, खिन्थु बिसोरखौथ' दाय दण्ड दिनैहालागै होनाय जायाखै। जोंनो नांगौ, बिसोरखौ जोङो फासिनि दाबि खालामदों। जाहाथे जे बे सरकार दङ दायो बे सरकारा जाहाथे गुथुरनिफ्राय गुथुर बिसोरखौ सास्ति होयो। बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे जोंनि गामि बर' माहारिनिफ्राय जानानै आङो दाबि खालामो।